हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायबाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै नायलांबाय थादो बिदिब्ला दिनै जोंहा राजानि ओंखाम दौनाय दङ बेखौनो आङो नोंथांमोननो दान्दिसे सम शेयार खालामनो होननानै साननानै दा भिडिअखौ लानाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि राजानि ओंखाम दौनाया बोरै जायो नैबेयाव साहा फुदुंगासिनो ओंख्रि संगासिनो सबाइ ओंख्रि सबाइ रुदों समबार मारिगोन ओमफ्राय मारिखांगोन सबाइ साहा फुदुंदैयाव थौआवसो फुदुंदों जोगोनार हादों आंनि आइ अमा बेदर सुपारिसोलै जोंना बेदर मोजांबो लाबोदोंमोन आजा माम जागोन दिनै नोङो माम जागोन माम जागोनखाय माथो दुखु जाथारदों नोंलाय माम जागोनानो आजाया जि खुसिखा जोंना ओंखाम दौनाय गावनि खालामनायखाय मोनजासिगोनखाय मोनजायाखैना बिबै सानैबो बिबै बिनि आजानि बिबै आबैमोना फैदों फैयालाय आलासि नायनो थांनोल' लामायाव जों फैदोंना फैयाखै ओइ आलासिफोरा फैगासिनो टेम्पुजों नामा सिख्लाफोरासो फार्स्ट माथो बोरै लेन्दाय मोनालाय बोरो लेन्दाय मोना हा थांसिगोन गारिया दा आजानि बिबैया फै नोरै फै नोरै ओरै इथिंजायसो लामाया इथिंजाय जिरायदो ओंखाम संग्राया नैबे जाबाय बे सोलायजोब्बाय जोंना न'आ जिरायदो दे जिरायदो दायो जोंना खर्मआ जोब्बाय साहा लोंदों साहा लोंदों ओइ नै बिमाया बेनो नै मेगन थाइब्रैया जोंना साहा लोंदों हाथायबो गैया बेनाव सावग्लिना जायो बियो साहाखौलाय लोंनो हायो मानसिया ओमफ्राय जुमायखौबो लोंनो हायो गासिखौबो लोंनो हायो मेगन आरो बेना थाइब्रै नायलाय जानानै नायलाय ओमफ्राय मारै जादों मोनजानायखाय खुसि जादों आरो इयो आजा पापा नै आजा पापा फैनो लुबैदों फैदों दा आजा जोंना आजाया नै जि खुसिखा ओंखाम मोनजानायखाय आसमिता जोंहा आजानि लोगोफोरा हनै जि गिदिर गिदिरखा हिन्जाव गोजासो ओमफ्रायो
जोगोनार सयाबिन रान्दिनाय नै मेंगुलायबाय ओंखाम जाबाय नै मा ओंख्रि जाखो मा खोन्थायाफोर आंनो ओमफ्राय गोसाबो नालाय खोनायालै मा ओंख्रि जाखो आजा हो मा ओंख्रि जाखो सना मा ओंख्रि जाखोब्रा मा आंनो खोन्थायाब्रा नोंलाय सबायजों अमा बेदर सपारिजों बिथै भाजा जोगोनारजों सयाबिन भाजा पापर जोंना ओंख्रियानो सना ओंखाम जादों गोथाव नंगौ नङा ओंख्रिया ओंखामा गोथाव नोंनालाय हा राजानि बिमायनो मान होदों बेयावहाय बियो आंनि आदा दुइसिना बेनो आंनि आदा दुइसिन फैसाखौ बुख' फैसाया नै गैला थांनो ओंखारबाय आलासिफोरा बेला ओमफ्राय लाबाय लाजोब्बायना लाजोबाखै थांसै सना ओइ हायनोसै थांसै ना थाङा थाङाबा थांनांला जानाव थालांदो आलासिफोरा थांसिगोन थांनो लाहार फाहार गारियानो आजा नोंबो थांफासिगोन नामाब्रा आजा बाबा नोंबो थांफानोसै ओइ नों थांसै आजा थांफासिगोनसो खोमा हनै बिमानैजों बामजानानै थाबाय टाटा टाटा बाय बाय दे थांगोन होनबा ना नैबे जोंहा बाजैनि बिजावजालि ओरै जानाय बाजैनि बिजावजालि गेजेर नामाथाय ओंखाम जाखांजोबखांबाय गासैबो दा जिरायदों रेस्ट लादों नैबे आइया गय जानानै फेबाय जि गोलोमदों ओमफ्राय जोंना बिखुनजोआहाय गिसिब सिबना होलायलायबाय